सेभेन अल आसाम बबिनाम जे चेम्पियनशिप बे चेम्पियनशिपा दिनै जागायबाय आरो दिनैनो जोबथा सान दा जेन हक बे गेलेनायखौ आं गिबियावनो बे दतमा ओनसोलनि जानानै साबायखर बावबाय बिथांमोनखौ दा बे बबिनाम गेलेनायजों जोंनि जेनाखि नैबे यां जेनेरेसन गथ'फोरा गावनि जिउ राहाखौ दानानै लानो हागोन मानो होनबा दा नैबे समाव जेनाखि निउट्रिसन पलिसियाव जोंनि गथ' फरायनायजों लोगोसे जोंनि गथ'फोरनि जेनाखि टेलेन्ट गथ'फ्रा बबे लेभेलाव गावहा मा टेलेन्ट दं बेखौ बख'नानै गावनो गाव गेलेनांगोन आरो बेजों लोगोसे बिसोरो दिनै स्टेट लेभेल गेलेबाय स्टेट लेभेलनिफ्राय बिथांमोना नेशनेल लेभेल गेलेहैगोन बिनि उनाव इन्टारनेशनेल गेलेहैगोन आरो बेजोंनो बिथांमोनहा गावनि जेनाखि जिउ राहाखौ दानानै लानो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि गथ'फोरनि जेनाखि देहाफ्राबो बेजोंनो थिग थागोन आं बेखौनो आंनि थरफनिफ्राय खावलायबाय बेयाव आङो अलमस्ट 700सो गथ'फोरखौ बेयाव बाहागो लानाय नुदों आरो बे ओनसोलाबो लोगोसे गामि ओनसोलावबो बेखौ जोंनो बे खेलाफोरखौ लानानै थांनांगोन अब्लासो जोंनि बे गामि ओनसोलाव जेनाखि गथ'फ्रा जे टेलेन्ट थायो बै गथ'फोरखौ जोङो लाबोनानै एंगेज खालायनांगोन आरो लोगोसे बिथांमोन बे गथ'फोरखौ जोङो बुंनांगोन गथ'फोरखौ गेलेनायजोंनो गावनि जेनाखि जिउ राहाखौ दानो हायो आरो कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो